बै मा होनो गथ' मोनैफोराबो गथ' मोननाय बेबायदि प्रमाणनि माबा मोनसे आं नोंखौ देखायगोन प्रमाना मेरला दङ प्रमाण আমার ঘর বঙাইগাঁও নতুন পাড়া আমার পিসিওডি মানে ওভারি সিস্টৰ প্ৰব্লেম আছিল এইটো মানে ছাৰৰ লগত দেখা পোৱাৰ পিছত মই ওষুধটো খাই বহুতে ভাল পাইছোঁ বহুত মানে এতিয়া পুৰা কিউৰ হৈ গৈছে নাই সিস্টটো মানে টিউমাৰ হয় এইটো এতিয়া মানে ভাল পাইছোঁ যে মানে বহুত ভাল ওষুধটো তো মই 4 মাহ কন্টিনিউ কৰিছোঁ 4 মাহ পিছত একদম নাইকিয়া হৈ গৈছে दिनै जों नैबे बिथांनि स्ट'राव फैफिनलायबाय आरो गोबां फिडबेक मोनदों बिथांनिफ्राय जायफोरा मुलि लांदों बिथांमोना मोजां मोनदों मास मोनसेयावथ' हामगासिनो दं मानसि सप्ताहजों हामा आन्दाज मोनो सप्ताहजों आन्दाज मास मोनसेयाव मा मा बेमारफोरा हामगोन ओरैनो जेनेबा सानाय सुनाय ओमफ्राय पेरालाइसआव प्रमाण मोनगोन मास मोनसेयाव किडनि स्टोनाव प्रमाण मोनगोन मास मोनसेयाव गल ब्लाडार स्टोनाव प्रमाण मोनगोन मास मोनसेयाव जिकुनु लेडिसफोरनि माबायाव माने भितरिया जि प्रब्लेम दङ गायनो प्रब्लेम बेबो मास मोनसेयाव माने सोरबा क्लियार जायो सोरबा प्रमाण मोनो ओमफ्राय मास मोनसेनि उनाव आरो मुलिखौ जाबावनांगौ ना जाबावनाङा जाबावनांगौ ओरैनो खै माससो जानांगोन बायदि मुलिखौ मेक्सिमाम 3 मान्थ 3 मान्थस जिकुनु बेमारनि थाखाय मेक्सिमाम 3 मान्थ जानांगौ आरोखि माने मास मोनथाम जाबासो बेयो मोजाङै गागाजोबगोन आरो ओमफ्राय बांसिन दासान्दि मुलिखौ मानिफ्राय लांफैदों मानि थाखाय लांफैदों मानसिफ्रा किडनी स्टोन गल ब्लाडार स्टोन ब्रेस्ट केन्सार सानाय सुनायनि ओमफ्राय पेरालाइस कलेस्ट्रलनिबो ओमफ्राय बेसेबां गोजाननि मानसि फैबाय दासान्दि अरुणाचल सिलचर डिब्रुगड़ ओमफ्राय धेमाजि मंगलदै एरै वेस्ट बेंगलाव कुचबिहार सिलिगुरि आलिपुर ओमफ्राय गोबां मानसिफोरानो एड्रेसखौ एसे उसुबिदा मोनो आरो नोंथांनि बे स्ट'रनिखौ ओमफ्राय मोनसे क्लियार एड्रेस बुंनालाय अफिसनिफ्राय फैबाथाय बांसिन इजि जागोन आं दाबो नतुनपारायाव दं बङाइगाव कलेज खाथि जायो बे बेंटल गेटनि खोला फैनांगौ खिन्थु बे मास मोनसेनि गेजेराव आं स्ट'र बानायदों बे बानायगोन आरोखि बेंटल गेटआव एकदम बेंटल गेटआवनो मोनगोन आं डाइरेक्ट मेन र'डआव बेबो भिडिअ हरगोन आं नोंनि गेजेरजों माने गोबां मानसिफोरा मिथियाना फैबानो अबेबा आन्दायफैलाबायो बेंटल गेटआव ओंखारनानै दक्षिण साइडआव टमटम पिलपिलि मोनोना गासिबो सिनायो ओमफ्राय बे माबाबो बै मा होनो गथ' मोनैफोराबो गथ' मोननाय बेबायदि प्रमाणनि माबा मोनसे आं नोंखौ देखायगोन प्रमाना मेरला दङ प्रमाण खिन्थु मानसिफोर एसे लाजिनाय बे बेमारखौथ' भिडिअ माने भिडिअ खालामजायाना आरो ब्रेस्ट केन्सारनिथ' अत्याचार दङ रेकर्डिंबो दं आंनाव फट'बो दं खिन्थु लाजियो आरोखि भिडिअ बानायाखै कन्टेक्ट नाम्बारा मेरला दं आंनाव मेरला कन्टेक्ट नाम्बार दं ओमफ्राय आरो नोंथाङा बिनि अनगायैबो गुबुन डिस्ट्रिक्टफोराव स्ट'र खुलिनो नामा आंना दा अरुणाचलाव मोनसे स्ट'र जाबाय दा गलाघाटआव खुलिनो नागिरदों आं मरिगाव दाबो माने फाइनाल जायाखै आरोखि नोंथांनि बे स्ट'रखौ बेसेबां मायथाइयाव खुलिनाय जादोंमोन फार्स्ट टाइम 15 दिन 20 दिन जाबाय आंना अरुणाचलाव नङा बे स्ट'रा जेनेबा बे आंनाथ' 14 बोसोर जाबाय 14 बोसोर जाबाय बेनि सिगां अबेबा दंमोन नामा ना बेहायनोखा आं बङाइगावनि आगोलाव क'क्राझाराव दा बङाइगाव आंना 28 बोसोर जाबाय 28-29 बोसोर जाबाय बङाइगाव ओरैनो मा रोखोमनि मुलि मोनो बे खनसे फार्स्टनिफ्राय खोन्थाजोबबा मोजां जागौमोन एकदम उन्दैनिफ्राय बुरासिम जननिफ्राय केन्सारसिम गासिबो आयुर्वेदिक खा डक्टर रमेश पाटेलनि पुरा पेटेन्ट बेनो आयुर्वेदिक हस्पिटालबो दङ लेबरेटरिबो दङ मेनुफेक्चारिंबो दं एकदम कमप्लिटलि इन्डियान मुलि लेबरेटरि टेस्टेड बिराद मोजां अर्गेनिक खा गासिबो खुनु साइड इफेक्ट गैया नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आरो नोंथांमोना सिगांनि भिडिअ नायबा नुखागोन मानोना सिगांनि भिडिअआबो 70,000नि बारा भिउस थांबाय आरो दा जों दिनै फैदों नै जायगाखौ लांफैनानै नैबे मुलिखौ लाबाय आरोना जों नैबे माखासे दं नै नोंनावथ' एसे प्रमाण मोनबाय ना ओंखायनो फैफिननाय जादों एसे माने मास मोनथाम जाखानांगौ नालाय मास मोनसेयावथ' गासिबो जेनेबा एसे मोजां मोनबाबोथ' गाजोबखाया नालाय बेनिखायनो फैफिननाय जादों नै नायबानो जाबाय नै मुलि दं आरो नायफोराव बेबायदि आरो नोंथांमोन खोन्थाखाबाय बाहेरनिफ्राय नै बेबायदि नुयो आरोना ओमफ्राय बे मा दंखायो पस्टार दंखायो आं नोंथांमोन देखायखादों दहायनो ओरै फैबानो जाबाय ओमफ्राय गारि पार्किंबो सिन्था गैया गलब्लाडार स्टोन किडनि स्टोन गथ' मोननाय ओमफ्राय पेरालाइस गायनो प्रब्लेम इनफेक्शन
ব্রেস্ট ক্যান্সার বা ব্রেস্ট টিউমার একদম গ্যারান্টি হরকে নাই बिदि पेसेन्ट फैखायो दा बेहाय औ मेल्ला हामबाय आरो गोदान गोदान मुलिबो फैबाय गेस्ट्रिकनि थाखायबो गोदान मुलि फैबाय बिराद मोजां बे मुलिया गेस्ट्रिक आलसारनि थाखाय आइबिएस गेस्ट्रिक आलसार फेटि लिभार औ फेटि लिभारबो दङ फेटि लिभारथ' ओरैनो दा नै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ फैबानो जाबाय नोंथांमोना आरो आंनि नामखौ लाफैबानो जाबाय प्रान्जल बे नोंथांमोना डिसकाउन्ट होगोन आरोना डिसकाउन्ट होगोन आदा औ नोंनि नामखौ खिन्थाबा आं डिसकाउन्ट होगोन आरो शेयार खालामबानो जाबाय आरोना जायफोरा बिदि बेमाराव गोलैनानै दं बिथांमोननो शेयार खालामबानो जाबाय एड्रेसा नोंथांमोना आन्दायनो हागौ आरोना आन्दायनो गोनांथि गैया मानोना बे गुगोल मेपखौ होखानाय दोनदों ना गथ'फोर थाबायनो हाया बा रायलायनो हाया मोजां उन्दैफोरा आंना पाथाय 100% गेरेन्टिखा मटामटी फुङाव 9टानिफ्राय बेलासिम 6टासिम अपेन थायो मोननै नाम्बार दं आं हमनाय ओमफ्राय सोरबा गोजाननिफ्राय फैनायफोरा मोनफैस्लाबाबाथाय माबायदि जागोन 6टायाव बन्द' खालामबाथाय जेनेबा बिसोर 7टाफोराव हेल्प खालामगोन ना मुलिखौ हरनाय जागोन आरो थेवबो अब्ला लोगोफोर शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ आरो फैबानो जाबाय नै आं नाम लानानै 20% बा 10% डिसकाउन्ट मोनगोन आरो ना नैबेजों फैनांगोन नोंथांमोना ओमफ्राय बेहाय ओरै बङाइगाव कलेजनिफ्राय फैनानै बे ओरै हाबफैनांगोन आरो ओमफ्राय नैबायदि जायगा गारि दोनग्रा जायगा मोनगोन ओमफ्राय नैबेहायनो दङ नन्दि आयुर्वेदिक स्ट'र बेहायनो दं आरोना नै फन नाम्बार बेहायनो दंखायो ओमफ्राय बे जायगानि नामखौ होनना बुङो नतुनपारा कलेज रड नै नियार आनन्द एपार्टमेन्ट फन नाम्बारा बेनो बेहायनो मोनगोन आरो नैबे सिङाव दं स्ट'रा नैबे सिङावनो दं स्ट'रा बेहायनो गासिखौबो मोनजोबगोन आरो दा नै जों दिनैबो मुलि लांफैदों एक्चुअली मेडाम बरपेटार হয় তাই মোৰ পৰা কিডনি ষ্টোনৰ হেৰি মেডিচিন লৈছিল এক মাহৰ কাৰণে কিডনি ষ্টোনটো এতিয়া নাইকিয়া হ'ল নাই আৰু গোল ব্লাডাৰৰ হেৰি খাইছিল ঔষধ খাইছিল না এইটো আপোনাৰ আছিল 15 mm 1.5 সেমি 50 mm আছিল এতিয়া আপোনাৰ হল মোটামুটি 5.6 mm তো আপোনাৰ 10 mm কমি গ'ল এক মাহৰ ভিতৰত আপোনাৰ ৰিজাল্ট আহিল 10 mm কমিছে সঁচা না এজ পাৰ ৰিপৰ্টটো আপুনি কৰিছে 16/8 আজি 18 তাৰিখ পৰহি কৰিছে আপুনি ৰিপৰ্টটো আগৰ ৰিপৰ্টটো আছিল আপোনাৰ 13 জুন 2025 তো আপোনাৰ 15 mm পৰা 5.6 mm আহিছে বহুত ভাল ৰিজাল্ট আৰু আপুনি ভিডিঅ'ত অহাৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ আপোনাক কাৰণ আপোনাক চাই বহুত মানুহ আহিব আপুনি ভিডিঅ'ত বহিছে ভাল লাগিছে থ্যাংক ইউ নমস্কাৰ আচ্ছা আপুনি কিমান দিন আগত আহিছিল আপোনাৰ কি বেমাৰ আছিল বা মা কি বেমাৰত লৈছে আমাৰ পৰা কেনেকা পাইছে অলপ কৈ দিয়কচোন এটা মোৰ ফেটি লিভাৰ আছিল তাৰপিছত বুকুৰ অলপ হাৰ্টৰ প্ৰব্লেম আছিল তাৰপিছত এইটোতো এনে 15 ডেজ হৈছে লোৱাটো অলপ ভাল পাইছোঁ আগত অলপ ভয় আছিল এইটো ভয়টো শেষত তাৰপিছত এইটো এনেও ফেটি লিভাৰটো অলপ ভাল লাগি আছে আচ্ছা এতিয়াতো বহুতো ভাল আছে তাৰমানে আৰু আহিব মানে আপোনাৰ ফেটি লিভাৰটো আৰাম পাইছে ভয় ভাৱটো গৈছে হাৰ্টৰ প্ৰব্লেমটো অলপ কমিছে মাত্ৰ 15 ডেজ হৈছে খোৱাটো না আর মাটো কি আছিল মাটো কিবা হৈছিল ইউৰিক এসিড আগবিলাক অলপ বেকা আছে অলপ সিধা হৈছে এইটো মানে আগত মাৰ হাতটো বেকা আছিল এতিয়া সিধা হৈছে অলপ সিধা হৈছে মানে ইউৰিক এসিড আছিল আৰু যেনেবা আথাইটি পজিবল মাটি আপুনি ভিডিঅ'ত আহিছে এইটো কাৰণে আপোনাক অশেষ ধন্যবাদ মই জানাইছোঁ কাৰণ আপোনাক দেখি আৰু মানুহ আহিব আপুনি হেল্প কৰিছে থ্যাংক ইউ